नोंथाङा गावनि सिनायथिखौ होग्रोदो दे नोंनि सिनायथिखौ लाग्रोदो खुलुमबाय आं मुस्रि गयारि अमित गयारि ना दे दायो नोङो गिबियावनो जारिमिनारि सुलांफारि आरो सुंथारि बेखौ सोंनानै देखाय सुलांफारिजों सुंथारि दायो नों बेखौ खेबनै दामनानै देखायलाय सा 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 रे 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 बरिया दायो नेक्स्टआव दाम नोङो बागुरुम्बा मेथाइ दायो ओरैबायदि दाम सम आरो देंखो बेखौ दामनानै देखायनो दायो नोंनि गोसो बायदि जायखिजाया मोनसे चइस दामदो बेलेग मेथाइबाबो जायो बेयाव माबानायबाबो जायो जायखिजाया मोनसे जेनेरेल मेथाइ जायखिजाया मेथाइ जेनेरेल आउटसाइडनि डाइरेक्ट मेथाइ दामखानोसै दे